खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गुजरातआव गिख्रंथाव बासनि जाथाय। गुजरातनि आहमेदाबादनिफ्राय फैबाय थानाय गंसे बास आरो फरचुनारनि गेजेराव सौग्रावलायनायनि जाउनाव बासाव गाखोनाय सा 9 सुबुंफोरा जिउ गोमादों आरो सा 35 सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आसामनि नगाव पुलिसआ मैया हरनि समाव 10 जन थाव सिखावफोरखौ हमनो हादों। बे 10 जन थाव सिखावफोरखौ आसाम आरो मेघालयनिफ्राय हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हमजानाय सिखावफोरा सिगां समावनो पेट्रलियाम कम्पानिजों केस रेजिस्टार खालामजाखानाय दायनिगिरिसोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बिटिआरनिफ्राय तामुलपुर जिल्लाखौ दिनै आसाम सरकारा बोखारफिनबाय होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि 4 जिल्लाखौ बोखारनानै होबाय आरो गुबुन जिल्लाजों दाजाबदेरना होफिनबाय। बे 4 जिल्लाफोरा जाबाय तामुलपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला, बजालि जिल्ला आरो हजाइ जिल्ला होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लाखौ बाक्सा जिल्लाजों दाजाबना होफिननाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। पान्जाबाव जानानै थांनाय 19थि नेशनेल कुंफु उसु चेम्पियनशिप अफ इन्डियायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि दख'रानि बेन्दों गोग्लैनाय बरगाव गामिनि प्रेमसिं बसुमतारिया सिलभारनि मेडेल आरो खुस्राथारि गामिनि आसन बसुमतारिया ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।